हाय फ्रेंड्स दिनै आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैलायबाय देसासा दुसासानि सानखान्थिया जोबाखैनो जोंनिया दिनै मोनसे मोजां इन्टारेस्टिं सल्युशन लानानै फैदों आङो प्रब्लेमनि सल्युशन बे सल्युशन खालामनायनि बे प्रब्लेमफोरखौ सल्युशन खालामनायनि बिराद इजि मेथड आं नोंथांमोन देखायनो फैदों आरो नैबे बिराद पपुलार कुवेश्चन बेबायदि सोंथि फायो आरो बे बिराद इन्टारेस्टिं आरो बेबायदि रोंखानांगोन नों देसासा दुसासाखौ नोङो देसासा दुसासानि लेसनाव नैफोरबायदि सानखान्थिखौ रोङाब्ला नोङो देसासा दुसासा रोंनायाव गोलैया जुदि नोङो देसासा दुसासाखौ रोंगौ माने नोङो नैफोरखौ रोंथारनांगोन आरो नैबे जाबाय पपुलार कुवेश्चन देसासा दुसासानि ओंखायनो आङो फरायनानै देखायग्रोनो बायदों फार्स्टआव 2 आरो 4 जों रानजानाय मोननै सानजिमा गोनां बयनिख्रुइ देरसिन अनजिमाया मा बिराद इन्टारेस्टिं बे खालामनो थाखाय आङो बेनि कनसेप्टखौ गिबियाव होग्रोनायदों बेबायदि सोंनायनि ओंथिया मा जायो थारमाने मा होननाय जादों 2 आरो 4 जों रानजानाय मोननै सानजिमा गोनां मोननै सानजिमा गोनांथ' नोंथांमोना बुजि मोनो डिजिट इंराजियाव डिजिट होनना बुङो थारमाने मोननै डिजिट गोनां बयनिख्रुइ देरसिन अनजिमा 2 आरो 4 जों मोननैजोंबो कमनलि रानजानाय बे अनजिमाखौ सोंदों थारमाने हमना ला जोङो ओरैनो मेनुवेलि आं खेबसे बुजायग्रोनि बिनि एन्सारा मा रखम जाथावना फिसाबाथाय जोङो कनसेप्ट लानो थाखाय आं बुजायग्रोदो गिदिर अनजिमाखौ नोंथांमोना सानखान्थिजों बानायनांगोन आं दा मेनुवेलि माने खुगाजोंनो बोरै बेखौ दिहुननो हागोन जेनेबा कनसेप्टखौ मोनोबाथाय हमना ला 2 आरो 4 जों रानजानाय बयनिख्रुइ देरसिन मोननै डिजिट गोनां अनजिमा माने हमना ला बयनिख्रुइ देरसिन डिजिट मोननै डिजिट गोनां अनजिमाया मा 99 नङा होमबा 99 थारमाने मा होननाय जादों होमबा 99आ बयनिख्रुइ देरसिन मोननै डिजिट गोनां अनजिमा दाना होमबा बै बयनिख्रुइ देरसिन मोननै डिजिट गोनां अनजिमानि गेजेराव 10निफ्राय 10आ जाबाय बयनिख्रुइ फिसा मोननै डिजिट गोनां अनजिमा एबा बयनिख्रुइ देरसिन सानजिमा गोनां एबा डिजिट गोनां मोननै सानजिमा गोनां अनजिमाया जाबाय 99 दाना 99आ देरसिन नङा होमबा दाना 99नि बे मोननै सानजिमा गोनांनि गेजेराव 2 आरो 4 मोननैजोंबो रानजानाय अनजिमाया मा 99आथ' रानजाया होमबा हमनानै ला 92 लाबाय जों 92आ रानजागोन नामा 92आबोथ' 2 आरो 4 जों रानजाया हमना ला माबादो 2 जों रानजागौमोन खिन्थु 4 जों रानजाया होमबा हमना ला मा 97 लाबाय दे 97आबोथ' 2 जोंबो रानजाया 4 जोंबो रानजाया होमबा 96 रानजागोन नामा 92आ 2 जोंबो रानजायो 4 जोंबो रानजायो होमबा बिनि एन्सारा थारमाने 92आनो नैनि एन्सारा दा खुगाजों जुदि जोङो नायबा बेबायदि कनसेप्टआ बेबायदि आरो कनसेप्टखौ बेखौसो बुजि मोननांगोन दाना गिदिर अनजिमा होयोबाथ' जों बेबायदि साननो हानाय नङा जों मा खालामनांगोन जों सानखान्थि बानायनांगोन दाना जोङो सानखान्थिखौ बोरै बानायो बेखौ नायनि थारमाने नैनि अनजिमाया दा 96 मानोना मोननै सानजिमा गोनां थारमाने 10निफ्राय 99आथ' हाइस्ट देरसिन बयनिख्रुइ मोननै सानजिमा गोनां अनजिमा दा मोननै सानजिमा गोनां हाइस्ट माने गिदिर 2 आरो 4 जों रानजानाय अनजिमाया 92आनो आरो 92नि सायाव मोनसेबो अनजिमाया मोननै सानजिमा गोनां मोनसेबो अनजिमाया 2 आरो 4 मोननैजोंबो रानजानाय गैया थारमाने जेरैबायदि 92 रानजायो 92नि सानिया 97आथ' 2 जोंबो रानजाया 4 जोंबो रानजाया होमबा 92आथ' 2 जोंल' रानजायो 4 जों रानजाया होमबा 99आथ' 2 जोंबो रानजाया होमबा 100आथ' इथिं मोनथाम सानजिमा गोनां अनजिमा जाहैबाय इथिं खाथिलिया ओंखायनो होमबा बयनिख्रुइ देरसिन अनजिमाया 92आनो 2 आरो 4 जों मोननैजोंबो रानजानाय खिन्थु बेनि सिङावबो नों आमदानि मोनगोन हमना ला 92आ रानजाया खिन्थु 94आ 2 जों रानजागोन 4 जों रानजाया हमना ला 93थ' रानजाखाया 92निया रानजागोन 92आ 2 जोंबो रानजायो 4 जोंबो रानजायो खिन्थु बेथ' फिसा देरसिन नङाना देरसिना मोनसेया देरसिना 92 आरो सिङाव नों आमदानि मोनबावगोन सिङाव माने 2 आरो 4 जों रानजानाय मोननै डिजिट गोनां अनजिमा बुहुत मोनगोन खिन्थु देरसिनसो 92नि सायाव मोननाय नंलिया थारमाने दा मेनुवेलै बेबायदि आरो खिन्थु जोङो बेखौ माबायदि सानखान्थि बानायनांगौ नाय दानिया बिराद इजि बियो बेखौ सानखान्थि बानायना दिहुननाया जोंथ' खुगादो हानाय नङा गिदिर अनजिमाफोरखौ जों दा बेखौ फिसा खायसे हाबाय ओंखायनो जों दा गिदिर अनजिमाखौ जोङो माबायदि सानखान्थि बानायगोन नाय सल्युसन बेखौ बानायनो थाखाय बेबायदि सानखान्थि बेबायदि कुइसन बिराद फैयो आं उनाव बानायबावगोन आरो बेबायदि कुइसन बेखौ बानायनो थाखाय नोङो गिबियावनो जा मोननै अनजिमाखौ होगोन बे मोननै अनजिमानि जोङो दुसासा दिहुनना लाग्रोनांगोन जों दुसा दिहुननाया सिम्पल जों मिथिखाबाय दुसा माबोरै दिहुनो नैसा खालामनांगोन या 2 रानबाय 2 × 2 2 ओमफ्राय 2 × 2 4 होमबा दाना मा बिनि दुसाया मा जागोन 2 × 2 = 4 दुसाया 4 दाना जोङो मोननै बुस्थु खालामना लानाय जागोन ओरै मोननै न' खालामनानै ला कनसेप्टनि थाखाय बेनिफ्राय खालामना लानानै मा सोंदों मोननै डिजिट गोनां बांसिन अनजिमा होनना बुंदों ना मोननै डिजिट गोनां अनजिमाखौ नैयाव लिर बांसिन गिदिर अनजिमाखौ आरो मोननै डिजिट गोनां अनजिमाखौ नैयाव लिर ओरै लिर मोननै बाकस खालामना लानाय र' दा बुजायनाय खायसे गोबाव जादों खिन्थु माख्रि बानायबा एक सेकेन्डआव जालांगोन बियो
दाना फार्स्टआव नै देसाखौ दिहुनना ला बेनिफ्राय नैबायदि मोननै र' खालामनानै ला र' खालामना लानानै मा होनदों मोननै डिजिट गोनां अनजिमा होनदों ना मोननै डिजिट गोनां देरसिन अनजिमाखौ नै लिरना ला आरो नै लिरना ला मोनथाम डिजिट गोनां देरसिन अनजिमा होनबाथाय मोनथाम डिजिट गोनां देरसिन अनजिमाखौ नै लिरना लानांगोन आरो नै लिरना लानांगोन आरो मालाबा मोनब्रै डिजिट गोनां एबा मोनब्रै सानजिमा गोनां बयनिख्रुइ देरसिन अनजिमाबो होनना सोंगोन अब्ला नै लिरना लानांगोन नै लिरना लानांगोन ओमफ्राय नै लिरनानै ला दानख' नैबे दानख' ओमफ्राय नैबे राननाय थारमाने इ राननाय इ दानख' फार्स्टआव दुसाखौ दिहुनना लाबाय नैयाव दुसासा नैया दुसासा मोनथाम र' खालामना ला नै मोनसे र' नै मोनसे र' नै मोनसे र' फार्स्टआव दुसासा नैयाव दानख' ओमफ्राय नैयाव राननाय दुसासा दानख' राननाय दुसासायाव दुसासाखौ दिहुन बेनिफ्राय दानख' आरो राननायाव नैयाव जि अनजिमाखौ देरसिन अनजिमानि बाथ्रा बुंदो बे मोननै देरसिन अनजिमाखौ नैयाव लिरनानै ला दाना गिबियाव जोङो नै दुसा दिहुनना लाबायना नै दुसाखौ दानिया नै देरसिन अनजिमा नैयाव रानना हो थारमाने हमना ला नै 99 राननैसो जों दा रानबाथाय मा जागोन रानबाथाय मा थांगोन नैयाव नैबिनि नैया नैखौ जानांगोन दै नैखौ जानांगोन नैया माने खनसे रानबावनि हमनानै ला नैयाव 99 ओमफ्राय नैयाव 4 राननांगोन 4 रानबाथाय नै मा थांगोन 2 थांगोन 2 थांबाथाय 4 सानजाब 2 8 दानख'बाथाय 1 आरो 9 दाना मा थांगोन 4 सानजाब 4 नैयाव 0 दाना थामाक लायबायना नै थामाक लायबायना नै थामाक लायनायखौ नैयाव दानख'ना होनांगौ थारमाने थामाक लायनानै दानख'ना हो नैयाव 3खौ दानख'ना हो 3खौ दानख'ना होबा मा जागोन 3 दानख'ना होबाथाय नैबे नैया 90 होमबा दाना मिलायबायना जों दहाय मेनुवेलि दिहुननाय दोननाया नैदो मेनुवेलि दिहुननायदो मिलायबाय होमबा सानखान्थि बानायबाथाय आरो नै मेनुवेलि दिहुननाया गोरलै नङा खिन्थु बुजि मोननो थाखायसो आं मेनुवेलि दिहुनदों फिसा अनजिमानि सानखान्थिखौसो जों नैबायदि बानायनो हागोन खिन्थु मस्त गिदिर होयोबाथाय जोङो नैबायदि नियमखौ बानायनांगोन थारमाने फार्स्टआव दुसासा लिरनानै ला मोनथाम र' खालामनानै ला नैसाबायदि फार्स्टनि मोनसेयाव दुसासा सेकेन्डआव दानख' आरो थार्डआव राननाय बेनिफ्राय नै दुसा दिहुनना लाना नै दुसा लानानै नै देरसिन अनजिमाखौ नै दुसानो राननानै हो ओमफ्राय नै आग्लायनायखौ नै देरसिन अनजिमा दानख'ना हो होमबा एन्सारा 90 भेरि इन्टारेस्टिं आरो बेबायदि माखासे अनजिमा नों सानखान्थि नों बानायनो हागोन आरो हमना ला नैसाबायदि सोंनो हानाय मालाबा गिदिर अनजिमा हमना ला 36 आरो 46 जों रानजानाय हमना ला मोन 7 सानजिमा गोनां देरसिन सानजिमा गोनां बयनिख्रुइ देरसिन अनजिमाया मा ओरैबायदि सोंगोन बायदि सोंगोन जिमान सोङा मानो नोङो बे फर्मुलाखौ बाहायबानो नोङो बेबायदि सानखान्थिखौ हागोन आरो बिराद इन्टारेस्टिं बियो फायो टेटल' नङा बियो टेटल' नङा बियो कम्पिटिटिभ एग्जाम SSC बेंक CGL फोरबो फायनाय मोनसे रोखोमनि सानखान्थि बियो देसासा दुसानि लेसननिफ्राय सोंनाय बिराद इन्टारेस्टिं आरो बिराद बरिया आरो बिराद पपुलार फायथावना एक्सपेक्टेड कुइसन बियो थारमाने ओंखायनो फ्रेन्ड्स आं बुंदों नोंथांमोना बेबायदि खालाम नियमखौ बेबायदि सिस्टेमाव खालामबा नोंथांमोना बेबायदि जिखिजाया प्रब्लेमखौ जिमान गोरायानो जायामोन आरो गोरा गैया नियमा बेनोल' थ' फ्रेन्ड्स नोंथांमोना हयथ' मोजां मोनदों आरो मोजां मोनखानांगोन बेबायदिनो रावबो बेबायदि एक्सुवेलि मोजां टेकनिक हयथ' नोंथांमोना मोनाखैबो जानो हानाय थ' बेबायदि टेकनिकखौ नोंथांमोना दिनै मोनदों बेनिखायनो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार लाइक खालामनो दाबाव लोगोफोरनो हरनो दाबाव आरो माबाफोर बुजि मोनाखैब्ला कमेन्ट बक्सआव लिरनो दाबाव स' इयुननि भिडिअआव आं आरो बेबायदिनो देसासा दुसासानि माखासे सानखान्थि टेकनिकनि सानखान्थि नोंथांमोननो होबावगोन थ' इयुननि भिडिअआव लोगो मोननाय मिजिं दिनै बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों।